लोगोफोर ओमफ्राय नै जाय आयना बर'आ मोखां सुयैनि सिगांनो नै बेखौ ब्रेकफास्ट नागिरदों आरोना नोंथांना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय आंनि लोगोआव दङ नै बे जाबाय संख्रि आरोना ओमफ्राय नैबे बानलु नैबे दुन्दिया नैबे सामब्राम गुफुर ओमफ्राय आरो नै बानलु गोसा बानलु बोरदोन आरोना ओमफ्राय नै मुदुफुलावनो थाइनैनि गेजेराव थाइसे जागोन आरोना नैबे सुखाबाय आरो सुनानै लाखाबाय ओमफ्य नैबे दायो बेलासि समाव जागोन आरोना स' लोगोफोर अब्ला आङो नै थाइसे सुखानायखौ आं लेबनोसै ओमफ्राय सिखाखौबो जोनो थोरसि मानजिग्राजों मानजिनानै सुना लाबाय आरोना ओमफ्राय आं साफा लेबनोसै आरोना नोंथांखौ नायलांबाय आरोना सिङाव माबायदि मुदुफुला नै वाव कफि टाम्ब ना मा होनो बेखौ फाइनाल लोगोफोर दायो आं नै मुदुफुल लेबना लाखाजोब्बाय आरोना नै नायदो वाव मासे साइज सुन्दर नङा होमबा नै खाथि नायदो केमेरा खाथियाव नै बिराद सुन्दर आरोना नै नुखाबायना जोलै जागोन ना बे जोलै ना जोलै जानो हागौ बेयो बरियानो बेखौ गारबाय आरोना नै बेखौलाय बेहाय जागोनलै sikap sungai na atin sa sambrang gusto kalau udah gue sama dengan dia bandu apa nuani share na nu kalau menbai nu bayo menbai na nu bayo bayo menara bandu ini dia pinjam na nih aku sama dengan dia menang baik sambrang gue semua orang baik pinjam baik mungkin sini gusto mo ba? Meron ba? Wala ko pang liban. Wala ko pang liban. Digoreng, busuk, gerak, balu sebelah, besar banget. Makanya sini breakfast ada lu pernah. Ngay bên em mình phun sẽ có giá này không có nào nó không được giá nó quản làm cái tay nữa. Fui semuanya pek pasar jabar nang mau finish ya. Mungkin bisa nah kan. Bedo jadi kuno malu nan jana jai labra lu brawo. Năm mươi lần này còn thấp. Everybody good, how everybody good ya na. Lu ba benar na. Berlain na ni berlain. Sudah, testing dia na good aku tahu. Kayaknya finalnya zakang bayaran lagi penemuan terus jelas, ini. Bila lagi per, mudah-mudahan dah sekarang lah ya. Zakang jebar na, dah finalnya zakang bayaran lagi penemuan lah ber. Jangan bisa bertanah gelar nah, ada ya, zabian, enggak mana ber, tanah gelar nah lagi ber, kemudian apa, getang apa, tanah gelar nah, itu, itu semua barang harus main warna enggak mana, mun kalau, jangan kenar nah, kata nih, dia kasih warna lagi ber, itu nih rapat mun perempuan gerak gelar nah, mun jangan coba biasanya,
ओमफ्राय ब्रेकफास्टखौ बेखौनो जाबाय आरोना लोगोफोर बिराद गोथाव जानो गोदैमोन थाइसे मोनबाय नोंथांमोना आंनि जाखांना फैनो हागोन आरोना लोगोफोर आंनि जाखांना फैनो हागोन बे थाइसेखौनो जरा मोनना जागोन आरोना दंबावो बिफाङाव ओमफ्राय खिन्थु गोमोन नंला आरोना गोथां जोबसै ओमफ्राय मोनफ्राम दङ आरो थाइसे दंबावो ओमफ्राय साननैसो उनाव जाजागोन खोमा बियो ओमफ्राय थ' लोगोफोर सोरबा जानो गोसोबा जानो हागोन आरोना लोगोफोर आंबो जाबाय दायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों आंनि मोदोमफुल फिथाइ जानायखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना दायो आङो ब्रेकफास्ट जानाय जाबाय आरोना मोखां सुवाखै आङो मैखुन जोबो नै नायजाया आरोना अबस्थाया